Kam जादों जायाखै बिचारा खामनाया
जातिय संगठन गुबुनाय माने आङो मिडिया लानानै सोरबा जाति मोनसे जातिय जाति आच्छा बे खोथाखौ बुंजाया बे खोथाखौ बुंजाया बे खोथाखौ बुंजाया रानसाया दिनै मा जाना दङ गावस्रानाय नोंसोर लाबोआ नांगौ थिगानो लाबोआ नांगौ गुबुन हारिखौ लाना जोंनि हारिखौ जोंनि हारिखौ स्ट्रं खालामना लाखिनाया जोंनि दायित्व स्ट्रं खालामनो सोरखौबा मोनसे बेरा नांगोन बेराय बिदिनो साबाथ' जों ओंखारनांगोन गावस्रानाय बे खोथाखौ बुंनांगौ दायो बेयावबोथ' जेनेबा एक्सट्रा थादोंमोन सेटिसफाइड नङा जोंना जेराव जेनेबा बर' जाथिनि दामनाय देनाय बिदि फोजोबा बेखौ बुजिनानैथ' एक्सट्रानिफ्राय दोरोबबाय एकर्डनिफ्राय दोरोबनानै आन्दलन खालामबाय मास गेदारिं खालामबाय मास मुभमेन्ट खालामबाय डेम'क्रेटिक नङा बिटिसिनि खोथा बुंदों सेम बेनो दा मोनसे सेटिसफाइड नङामोन जुदि नैबेबो जुदि जायाबा एक्सट्राथ' मालाबा नङा थानांगौ इमप्लिमेन्ट जुदि जाजोबाबा जुदि सेटिसफाइड नंजोबाबा कमप्लिटनि बाथ्रायाव मा बुंदों आरो प्रमोद आदायाबो दं दिनै बे बुस्थुआ जानो जाया लरेन्स सारा दं जेनेरेल सेक्रेटारि बिसिनि सेक्रेटारि दं एटलिस्टथ' लिरना थाबाय जोङो नांला होननानै सारा माबे जिनिसा फाइनेल कमप्लिट गैया बिटिसिआबो बै समनि थाखाय फाइनेल कमप्लिट लिराखैमोनथ' लिरलायनायनि खोथा गैया बिएसिआबो बै समनि फाइनेल कमप्लिट सलुसन बे खोथाखौ कनसेप्टआव क्लियार खालामनांगौ नङा कनसेप्टआ रिटेन बुस्थुखौनो हम मिनिस्ट्रियाव थांगोन भाई बेयो हम मिनिस्ट्रियाव मोनसे रेकर्ड दं बिटिसिनि आन्दारावनो बिटिआर रेकर्ड खालामजोब्बाय स' बेयाव लिरनानै गारबोबा जों बेखौ माने हाया बेबायदिबाथ' नोंसोर मा खालामनो हानाय नङा नोंसोर हायो मानसि बेब'स्था लानानै मोनसे जातियानो जुदि जातियानो गिदिबा नोंसोरखौबो जोंहा खालामनो नाङा गभर्नमेन्टआथ' मोनसे जब खालामनानै लायाखै बेयाव लिरनाय लिरजों खोथा गैया गाबोन समफोर जुदि बिटिआर रेकर्डआ जुदि मोजाङै इमप्लिमेन्ट जायाबा बेयाव आफस'बा नोंथांमोन मा खालामगोन आरो टाइम नांगोन बेयाव नोङो 5 बोसोरबो लानो हागौ 10 बोसोर लानो मोनसे टाइम नांगोन जाय बुस्थुआ जायाखैनो सुबिदा दाखालि जादों 2 बोसोर 3 बोसोर बेयाव मोनसे सम बोथोर नांगोन जे मुलाया बेलेग बेलेग नोंसिनि अनेक सस जाते नङा होमबा नोंना बिटिआर बिटिसि सुक्तियाव बेनिफ्राय जोंखौ दा साख्रि मोनाखै फ्राय नङा केसा लोगो लोगो उलि जादों बेनोथ' रोंगौथिबा जों बुंनो हाया नङा गभर्नमेन्ट साख्रि मोनो बेखौमायनि प्लेस बुरजा जायाखै दा लासैनो खासेया खानिफ्राय होमबाला खिन्थु हायनासा दिनै मा होनदों 9.4 बिटिआर दिनैनि तारिखाव बै बिटिसिनि केसखौ मानदो आरो टाटा एक्सपर्ट माबासो रिजार्भेसनावबो साथि गासि जादों थिगानो साथि गासि खिन्थु गासां गासि होनाय गैया बेसे गासै only 10% बिसोरो माबा जायाखै खिन्थु माबायदि मावबाय थादों जायाखै रिलिउसलै जोंहा शेयारफोरखौ लांनो जोंबो साथाव हिसाबै जोंबो जादों जोंबो नोंसोरखौ साथाव होनायनि समाव नोंसोर मोजां मावोबा जोंबो मोजां मावोबा नोंसोरबो साथाव होबानो जाबाय साथाव होग्रा बिनि आंदानि बुंनोसो जों
ini mau kedeng apa dong? Apa
ADP हिसाबैबा जोंनिया भट लसै सनमान होना बुंदोरा बेखौ जेनेबा 3 बोसोर नेनो दंमोन सुक्ति जानाया 3 बोसोर जायो बुंनो थांबा जोंना साख्रि नामा जेबो गैया गावगा इन्डिभिजुवेल माबा मोनसे मोननो थाखाय नांदोंमोन ना माबा मोनसे रायजोनि बिदि थाखाय सानालै रनसाय बिदि सानना नङा इसोर माबामोनरा बिटिआर नांगौ ना गाज्रि खालामाखैमोन होमबालाय बिटिआर मन्च सोरबा खासे इन्डिभिजुवेलनि जाबाय दे Kuraro bisa nada artinya kita tuh menjawab. मानसिफोर थिंकिं थांनानै जासिगोन गोजौ थिखांना Ini barang marga semua. जाबाय दे